हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों दोंसे खन्थाइ आवरायना होनो नागिरदों आरो नोंथांमोना थाम्बनेइलाव नुबाय जानांगौ, नङाबा टाइटेलावबो नुखाबाय जानो हागौ। बे जाहैबाय नोंथांमोनहा बे नुनो मोनगोन मोनसे ट्रेजेडि खन्थाइ, आरो जायफोरा खोनासंनो गोसो बेनि थाखायनो नोंथांमोनासो नायगोन, आरो जायफ्रा खोनासंनो गोसो गैया नोंथांमोना नायाबाबो जागोन। दानिया फैदो खन्थाइखौ जागायदिनि। खन्थाइनि मुङानो जादों अन्थाइ बिखा राजखान्थि, आरो बेखौ आंनो मिथिंगा राजाया सुजुदों, नोंथांमोनहा नुदों स्क्रिनाव। दानिया फैदो आवरायदिनि। मा एसे अन्थाइ बिखा नों राजखान्थि, सिफायना होयो नों अनलायनायनि खान्थि, जायो जेराव समाजानो असान्थि, सुद्रायना लादो नोंनि बे खान्थि। गोरोबनाय अनलायनाय मिनिस्लुनायखौ नेवसिनानै, दुंहाव खालामसै जेब्लाबो गोहो दिन्थिनानै, गोमोरलांहोबाय सोदोमस्रिखौ फारि फारि, खालामबाय गावनिनो बयखौबो बोलि। बबे नंगौ बबे नङा, सोर सैथो सोर असैथो, आन्दाय होयो बे नोंनि माया। नंगौबाबो नंखाय नङैबाबो नंगौ, जेनब्लाबो देरहानाय देरहानायानो जेननाय, जानांबाय सिबायफोर हालाय हाफाय। नोंनो दायो हारि हादोर, हास्थायो बेखायनो अराय गोजोन, नाथाय नोंनोथ' खालामो गेदेर उन्दै, सोरनावबा बाख्रिसे सोरनावबा आथुमसे, सोरखौबा सुबुं सोरखौबा जुनार, बिनिखायनो बुङो नामा नोंखौ अन्थाइ बिखा राजखान्थि। बेसेबा गोबावनिफ्राय सोलिबोनाय बर' हारिनि बेसेदि गोख्रों अनलायनायमोन, खालामना होबाय नोंलाय इनाय बानाय, गावजों गावनो सानफ्रोमबो बुलाय सोलाय, जानांबाय हारियासो आलाय बालाय, इयुन जोलैयाबो गुलाय गुजाय, आय' मा एसे अन्थाइ बिखा नों राजखान्थि। दा बेखिनिमोन, एसेनोसै लोगोफोर। बेखौ नोंथांमोनहा माब्रै जादों माब्रै मादों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरनो हागोन। एसेनोसै, गोजोन्थों।